मुंख्लं जानानै थांनाय आन्दलन हारिनि थाखाय जिउ गारनानै थांनाय साफ्रोमनो बिसोरनो फार्स्ट एक नम्बराव 5 लाख थाखाखौ होग्रोनाय जागोन होननानै जोंहा प्रमद सारा गले गले मेल मिथिङाव बुंबोदोंमोन। नाथाय दिनै जोङो बे सार बुंनाय बादि जोङो दिनै मोननो हायाखै। जोंनि मुंख्लं नखरफ्रा बे 5 लाख थाखाखौ माब्ला मोनगोन? जोङो दिनैहाय नैबे हाटगाव कमिटि हलाव जोङो चिरां आरो क'क्राझार मोनसे अल आसाम आरो बिटिसि जेसेबां जोंनि सोरनिबा बिफा, सोरनिबा फंबाय, सोरनिबा फिसा, सोरनिबा बेबायदिनो फिसाय मुंख्लं जानानै थांनाय फोरनि पारपासै जोङो दिनै गासै मुंख्लं नखरफ्रा ज' जानानै जोङो दिनै नैबे हाटगाव कमिटि हलाव जोङो जिरायनानै जोङो सावरायदों। आरो बे सावरायनायानो जाहैबाय जोंहा दिनै सरकारा जेरैबायदि मुंख्लं नखरनो 5 लाख होनायनि सुक्तियाव दङमोन, जेब्ला 2020 जानुवारि 27आव दिल्लीयाव एनडिपि आरो एबसुजों जे पिस एकर्ड मोनसे बिटिआर सुक्ति जादोंमोन। आरो बे सुक्तिनि गेजेरजों दिनैहाय बेबायदिनो जेसेबां मुंख्लं जानानै थांनाय बिथांमोननाव 5 लाख थाखा होनायनि जेरोखोम सुक्तियाव दङमोन, दिनै बे सुक्तिखौ जोङो दिनै मोननो हायाखै। आरो सारमोना जेरै 5 लाख होगोन होननानै जोंनि सिगाङावहाय बुंदोंमोन, बा प्रमद सारा बेबायदिनो सुक्तिनि उनाव गोबांथार मेल मिथिंफ्राव बेबायदिनो मुंख्लं जानानै थांनाय जेसेबां बिदा फंबाय आइ आफाफ्रा आन्दलन हारिनि थाखाय जिउ गारनानै थांनाय साफ्रोमनो बिसोरनो फार्स्ट एक नम्बराव 5 लाख थाखाखौ होग्रोनाय जागोन होननानै जोंहा प्रमद सारा गले गले मेल मिथिङाव बुंबोदोंमोन। नाथाय दिनै जोङो बे सार बुंनाय बादि जोङो दिनै मोननो हायाखै। आरो बेजों लोगोसे मुंख्लं नखरफोरखौ होनदोंमोन 5 लाख थाखाखौ होनायनि गेजेरजों बेबायदिनो फर ग्रेड थार्ड ग्रेड बिना इन्टारभिउयै साख्रिखौ होनाय जागोन होननानै गले गले जोंहा प्रमद सारा बुंदोंमोन। नाथाय दिनै जोंनि मुंख्लं नखरफ्रा बे 5 लाख थाखाखौ माब्ला मोनगोन बेखौ जोङो नेनानै दं। दिनै होदोंब्लाबो बेबायदिनो बोसोरावसो 200 होयोब्ला माब्ला होखांगोन बिथांमोना, जों बेखौ साननो गोनां जादों। खारन दिनै बिटिआर सरकार जानायनिफ्राय दिनैसिमाव 4 बोसोराव हाबफैबाय। नाथाय दिनै 4 बोसोराव हाबफैनायनि गेजेरजों जोङो दिनै दाबो फार्स्टआव होदों जोंनोहाय 40 जन, बिनि उनाव होदों 201, बिनि उनाव होदों 200 जन। दा बेवहाय 400नि एसेल' गोजौआवहाय बिथांमोना दाबो होदों, नाथाय गोबाङानो दिनै मोननो हायाखै। दा बिनिखायनो बे बिथिंखौ लानानै बिटिआर सरकारजों खेबबेसेसो सावरायगोन? बेनि पारपासै जोङो दिनै बिटिआर सारमोनजोंहाय जेनाखि सरकाराव दङ दा, जोङो बिथां रन्जित सारजों जोङो खेबथाम खेबब्रै बेबादि जों सावरायहैबाय। आरो जोङो प्रमद सारजों जोङो बेबायदिनो सावरायनो गोबां जोङो चान्स लादोंमोन। नाथाय जोङो इसिबां जों रायलायनो जोङो हायाखै, बा समखौनो मोनाखै, समखौनो होआ। आरो बेबायदिनो जोङो बै समाव जोङो प्रमद सारनो आरो फेरेंगा सारनो जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन 2022आवनो। माने मुंख्लं नखरफोरनो थाबैनो 5 लाख थाखाखौ होनांगौ, आरो बेबायदिनो फर ग्रेड थार्ड ग्रेड साख्रियाव थिसननानै होनांगौ। आरो जोंनोहाय मुंख्लं नखरफोरनि नामाव बेबायदिनो मुंख्लं खाम्फा बानायनानै होनांगौ होननानै जोङो दिनै सरकार बिटिसि सरकारनाव जों डिमान्ड खालामदों। नाथाय जोंनि डिमान्ड बादि दिनैसिमबो जोंनि बिटिसि सरकारा जोंनो मावफुंनानै होआखै, बा गावसोरनि बुंनाय बायदि जों दिनैसिमबो जों मोनफुंनो हायाखै। बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव
एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी आथिखालाव बिथाङा बिटिआरनि डेपुटि चिफ लोगोसेनो आसाम आयेन आफादनिबो बियो एमएलए बिथाङा माब्लाबाफोर नोंथांमोनजों सावरायफेरदों नामा? बिथांजोंहाय जोङो सावरायनो थांदोंमोन खननै खनथाम थांदों लोगो मोनाखै अब्लाबो जोङो नैबे मेमोरेन्डामखौहाय जोङो बिथांमोननो जोङो दैथायहरदों दा बेनि उनाव जोङो दिनैसिमबो जोङो सरकारनिफ्राय जोङो रिप्लाइखौ मोननो हायाखै मा खावलायनो सानदों दा जोङो सरकारनिसिम बेखौनो जोङो खावलायनो सानदों जोंहा दिनै मुंख्लं नखरफ्रा जे माब्ला मोनगोन सरकारा माब्ला होगोन बेखौ नेनानै दङ आरो सोरनिबा नखरफ्राव बेबायदिनो थैनानै थांबाय बेबायदिनो बिमा बिफा बोराय बुरै दंमोन थैनानै थांबाय बिफाबो थैबाय बिमाबो थैबाय दिनै बे थाखाखौ नाजावनो गैला बेबायदिनो गोबां मुंख्लं नखरफ्रा बेबायदिनो आसा खामै गोबाङानो थैनानै थांबाय नेयै नाथाय दिनैसिमबो मोननो हायाखै दा बेनिखायनो दिनै मुंख्लं नखरफ्रा बेबायदिनो आसा खालामदों आरो बेबायदिनो मेगनाव मोदै गदों दिनै जिहेथु गोबां जोंनि बिमाफ्रा गाबै सरकारनिसिम खावलायदों आरो केसमेराव रायबाय दा बेखौ सारमोना नायनानै जाहाथे सारमोना बुजियो आरो जोंनि माथियास नखरफ्राव अनखांनानै थाबैनो जोंनि जे मोन्थाय 5 लाख थाखा बेखौ थाबैनो खम समावनो जोंनो मावनानै होयो आरो 4 ग्रेड टारगेट साख्रिफ्राव जोंखौहाय जायफोरनि नखराव फरायनाय दङ बिथांनि नखरावहाय बेबायदिनो 4 ग्रेड टारगेट साख्रिफ्रावहाय थिसननानै होयो बिनि पारपासि आलादा बिटिसि सरकारा जाहाथे मुंख्लंफोरनि नामावहाय आलादा माबा मोनसे बेबायदि इन्टारभिउ लायो बिनि थाखाय बिटिसि सरकारनिसिम गंलायै खावलायनाय थाहरबाय जाहाथे जोंनि मुंख्लं नखरफ्रा थांनानै थानाय माबा मोनसे राहा लामा जायो मानोना जोंनि मुंख्लं जोंनि बिसा बिसौफ्रा दिनै हारिनि थाखाय गोबां बेबायदिनो हाग्रायाव बंग्रायाव थाबोबाय आरो बेबायदिनो हाग्रा बंग्रा स्टार्ट जाबाय आरो गामिफ्राव स्टार्ट जाबाय आरो बेबायदिनो गामिफ्राव गोबां खस्थ' जाबाय बुजानाय स्टार्ट जानाय पाब्लिकफ्राबो खस्थ' मोनबाय दा बेबायदिनो गोबां खस्थ' मोनबोनायनि गेजेरजों जोङो दिनै जेबो मोनाब्ला अब्ला जोंनि फिसा फिसौनि थैनायनि थैया दिनैहाय जेबो दाम होआखिसै होननानै जों साननो हायो दा दिनै जोंनि फिसा फिसौफोरनि थैनायनि थैजोंहाय दिनै बिटिआर सुक्ति जानानै थांबाय नाथाय हाग्रामा सारनि आमोलाव बेबायदिनो किसु बिथाङा मुंख्लं नखरफ्राव बा बेबायदिनो खस्थ' खालामनानै थांनाय मानसिफोरनो जेरेखम साख्रिफोरखौ होदोंमोन बेबायदि जोंनाबो प्रमद सारमोननिसिम खावलायनाय थाबाय गबिन्द सारनिसिम खावलायनाय थाबाय प्रमद भेरेंगा सारनिसिम खावलायनाय थाबाय आरो जोंनि आसाम स्टेट जोंनि हेमन्त बिश्व शर्मासिमनि खावलायनाय थाबाय आरो दिल्ली पार्लामेन्ट जोंनि मदि सरकार बिथां सारमोननिसिम खावलायनाय थाबाय जोंनि नैबे मुंख्लं नखरफोरनि थाखाय माबा मोनसे थाबैनो खम समावनो जोंनि मोन्थाय जे 5 लाख थाखाखौ होयो आरो 4 ग्रेड टारगेट साख्रियाव थिसननानै होयो आरो जे मुंख्लं खाम्फा बेखौहाय जेन' बै सालबारियावहाय जे जायगा बानायबाय बेहाय जाहाथे थाबैनो जायगाखौ बानायफुङो बेनि थाखाय आसाम सरकारनिसिम प्रमद सारनिसिम बा फेरेंगा सार गबिन्द सारमोननिसिम गंलायै खम समावनो मावनानै होगोन होननानै गासैबो अल आसाम अल बिटिआर मुंख्लंफोरनि जानानै सारमोननिसिम खावलायनाय थाबाय बेनि गेजेराव मोनसे सोंथिबाव बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावहाय एनडिएफबि आफादखौ सिफायनाय जादोंमोन बा बायलांबाय बिनि उनावहाय एक्स एनडिएफबि इउनाइटेड फर्म दानाय जादों दा बिथांमोननि दैदेनगिरिफोरा नोंथांमोननि न'खराव मालाबाफोर फैफेरदों नामा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दिनै एक्स एनडिएफबिफोरा जोंनि मुंख्लं नखराव फ्राय जोङो थांनायखौ नुवाखै आंनावथ' दिनैसिमबो थाङाखै बेखौनो आङो दुखु मोनदों मालाबा सोरनावबा बै समाव थांदों एक्स एनडिएफबिफ्रा थांनानै नायहैदों बा आरनाय हैदों गारजेननो नाथाय जोंनि साहा फ्राय थांनाय जायाखै बा आंनिसिमाव दिनैसिमबो थाङाखै आरोखि
दा बेखौनो आङो एक्स एनडिपिफोरनिसिमबो दुखु दं बा एक्स एनडिपिनिसिम खावलायनाय थाबाय खारन दिनै एक्स एनडिपिफोरनि जुनैनो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा खस्थ' मोनदों आरो मुंख्लं जानानै थांनांबाय दा बिनिखायनो दिनै आङो खावलायबावनो सानदों जोंहा दिनै एक्स एनडिपि जे इउनिटि फराम बिथांमोना इउनिटि फराम मोनसे बडि दानानै बेबायदिनो सरकारनिसिम जोंनि मुंख्लंफोरनि पारपासैबो बिथांमोना नाजादों बा सरकारना खावलायदों बा समाय गथे बिथांमोना प्रेसमिटआव बुङो आरो प्रेसमिटआव रायबाय थानो थाखाय बुंनो थाखाय आरो जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय सरकारनिसिम खावलायनो थाखाय माखासे जोंनि इउनिटि फराम डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेल बिथांमोननिसिमबो बुंलायै खावलायनाय थाबाय जे दिनैनि बे मिथिङाव बिथांमोनखौबो लेंहरनो सानदोंमोन नाथाय लेंहरनाय जायाखिसै बावैसो 3 माससोनि सिगां जोङो बे बिसमुरियाव इउनिटि फरामनि लिडारफोरखौबो लेंहरनानै जों सावरायनाय जादोंमोन दा क्षमा खालाम दिनैनि दिनाव जों खबर होनो हास्लाबाखै मानोना जों हरखाबै दिनैनि बे मेल मिटिंखौ लानाय जादों जाहाथे नेक्स्ट बाराव जोङो बिथांमोनखौ लेंहरगोन आरो बिथांमोना हाजासे जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय सरकारनिसिम रायलायो बा बे सरकारनाव रायलायनायाव जाहाथे जोंखौबो लोगोआव लानानै सावरायो बिनि थाखाय इउनिटि फरामनिसिमबो खावलायनाय थाबाय